सिगाङावनो खोथा होखानाय बायदि आवदां बे ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'नि साखाथियाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गंसे जे कमिउनिटि हल लुनायनि आङो बाथ्रा होदोंमोन। दिनै बिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। जोंनो होनाय जि आनटाइड फान्ड बे आनटाइड फान्डनि गेजेरजों बे कमिउनिटि हला लुफुंजागोन आरो बिनि अनगायैबो बे ओनसोलाव RIDFनिफ्राय लामा मावनाय जागोन। मालसिं रड होननानै जेखौ बुङो बे मालसिं रडनि 5 किल'मिटार जि लामा बे लामाखौ हरनाय जाबाय। बेबो बावैसो उननि गेजेरावनो बे जि लामा बे लामाखौ मावफुंनानै होनाय जागोन आरो बे ओनसोलाव साब सेन्टार गैया जोंहा। बे ओनसोलाव दिनै बुनियादी जे साइस्थ' केन्द्र गोदानै आसाम सरकारा जे स्किमखौ हरदों बे स्किमखौबो आवदां बाजाराव हरनाय जागोन। दिनै रायजो राजाफोरजों जों सावरायलायदों। मानोना आगोलाव हानि पाट्टा गैयामोन। हानि पाट्टा गैयैनि थाखाय बे ओनसोलाव सरकारि फसंथानफोरखौ जोङो लाबोनो थाखाय गोब्राबमोन। खिन्थु दा जिहेतु हानि पाट्टा मोनबाय बेनिखायनो बे ओनसोलाव जोङो बुनियादी जे साइस्थ' केन्द्र जेराव 6 बेडेड थायो, डक्टर सासे थायो, बेबायदि गोदानै आसाम सरकारनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय होदों बुनियादी साइस्थ' केन्द्रखौ। बे बुनियादी साइस्थ' केन्द्रखौ बेयाव गंसे हरनाय जागोन। लोगोसे आसाम सरकारनिफ्राय दासान्दि जे मडेल अंगनबादि सेन्टार हरनाय जादों बे मडेल अंगनबादि सेन्टारखौबो आवदां बाजाराव गंसे हरनाय जागोन। बिनि जे गामि दरबा दङ बे गामि दरबानि गेजेराव गंसे सेन्टाराव बे मडेल अंगनबादि सेन्टारखौ हरनाय जागोन। दा बेबायदिनो माखासे थांनाय बोसोरनिफ्रायनो फिसा फिसा स्किमफोरखौ हमनाय जादों। देग्लायबो बेबायदि गिदिर स्किम दङ। बे ओनसोलाव नांथारगौ जे हान्था मेलानि थाखाय लामा, नांथारगौ जिथु फसंथान, बे फसंथानफोरखौ जों फारि फारियै आवदां ओनसोलावबो जों खालामलांगोन। दा बिनि थाखाय दिनै बे अन्थाइ खाम्फा गायसननाय समाव रायजो राजाफोरजों दसे जों सावरायलायदों। बिथांमोननो आं फोरमायदों, मानोना फोरमायाबा मिथिया। दा बेनिखायनो बे बैसागु बोथोराव जोङो मोनसे हाबाफारि लादों जयैनो जोङो रंजालायनायनि। आरो बे समाव जों अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो फैगौ जोंनो मावफुंजानांगौ जे हाबाफारिफोर बा आंनिफ्राय जे खामानिफोरखौ हरनाय जादों बे बाथ्राफोरखौनो जोङो दसे जिरायलायनानै जों सावरायलायदों। दिनै जोंनि बे आवदां ओनसोलाव जिहेथु गोबां रायजो राजाफोरनि गोलाव समनिफ्राय हास्थायबाय थानाय मोनसे नांथारगौ कमिउनिटि हल बा जथुमसालि मोनसे न'ब्लां, बेखौ सिगां समनिफ्रायनो जोंनि ओनसोलाव जिहेतु गंसेबो खालामनाय जायाखै बा गैया। बेनि थाखाय जोङो सिगांबो बिराद नाजादोंमोन गोजाम सरकाराव, खिन्थु जोङो जोंनि लुबैनाय नाजानाय थादोंमोनब्लाबो अब्लाबो जों बेखौ मोनफुंनो हायाखै। दा एबाराव जोङो जिहेतु आथिखालनि जे सरकार UPPL सरकार, दा बिथांमोनजों जोङो बेबायदिनो खेबले खेबले एप्रच खालामनायनि गेजेरजों जोङो देग्लाय 2023 मायथाइयाव जोङो जोंनिनो सानजा क'क्राझार बिजाबनिनो MLA सार अरेन्ज इस्लारि बिथाङा जोंनि बे आंखालखौ मिथिनानै जोंखौ अननानै मोनसे कमिउनिटि हल बेखौ जोङो मोननो हादों आरो बेनिनो दिनै आवदाङाव मोनसे फाउन्डेसन बे मोनसे प्रग्राम जों लानाय जादों। दा बेखौ मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों ओनसोल हिसाबै। मानोना जाय कमिउनिटि हलखौ जोङो गोबां समनिफ्राय लुबैदोंमोनब्लाबो जोङो मैयासिमाव जों मोननो हायाखै, खिन्थु दिनैनि साननि गेजेरजों बेयो जाफुंनायनि लामायाव फैबाय। बेखायनो जोङो आवदां ओनसोलनि जानानै जोङो बुंगोन जोबोद गोजोननाय मोन्दों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।